क'क्राझार मेडिकेल कलेजनिफ्राय आर.एन.ब सिभिल हस्पिटालसिम बेरामिफोरजों लोगोसे रायजो राजाफोरा थांलाय फैलाय खालामनो हानाय खाबुनि थाखाय दिनै गारि बेखेवदों। दिनै फुंबिलि समाव बिटिसिनि हान्थामेला बिफाननि मावफुं सोद्रोमा रनेन्द्र नार्जारिया फिथा हानानै बे गारि सिबिथायखौ बेखेवनानै होयो। क'क्राझार मेडिकेल कलेजनिफ्राय आर.एन.ब सिभिल हस्पिटालसिम गारि सिबिथाय होनायनि गोथार बेखेवजेननाय हाबाफारियाव क'क्राझार मेडिकेल कलेज आरो हस्पिटालनि प्रिन्सिपाल डाक्टर अतुल चन्द्र बर', क'क्राझारनि द्वितीय धजेन बसुमतारी, हान्थामेला आरो रोगाथाइ बिफाननि गुबुन गुबुन बिफाननि मावख'गिरिफोर आरो गोबां रायजो राजाफोरा बाहागो लादोंमोन। मख'नो गोनांदि दिनैनि बे गारि सिबिथाय होनायनि बेखेवनाय हाबाफारिनि गेजेरजों बिटिसिनि हान्थामेला बिफाननि मावफुं सोद्रोमा रनेन्द्र नार्जारिया खौरां बिजोंनि गेजेरजों ओरैबायदि बुङो। আজি আমাৰ आर.एन.ब हस्पिटाলৰ পৰা আমাৰ क'क्राझार मेडिकेल कलेज লাগি দুটা গাড়ী মানে অহা যোৱাৰ কাৰণে পেচেণ্টৰ অহা যোৱা নিয়াৰ কাৰণে এইটো আমি সকাহ দিয়াৰ কাৰণে পেচেণ্টক আজি শুভ আৰম্ভ কৰিছোঁ। তো আমাক বহুত দিনৰ পৰা আমাৰ এই মানে সুবিধাৰ কথা মানে আমাৰ দ্বিতীয় ডাঙৰীয়াক মানে আমাৰ প্ৰিন্সিপাল ডাঙৰীয়াই আমাৰ মেডিকেল কলেজত তেখেতে কৈছিলে। তো আমি সেই অনুৰোধ আমি ৰাখিছোঁ আৰু কমেও এতিয়া অলপ হ'লে সকাহ পাব। তাৰমানে কোকৰাঝাৰ আমাৰ টাউনৰ পৰা মানে পেচেণ্টবিলাকে এই মেডিকেল অহাৰ কাৰণে বহুতো মানে পইচা পাতি মানে অলপমান বেছি মানে প্ৰাইচটো হয়। যেনেকৈ ই ৰিক্সাত আহিলেও অলপ বেছিকৈ প্ৰাইচ 100 টকা 150 টকা এজন মানে পেচেণ্টত যায়। ইয়াৰ কাৰণে আমাক প্ৰিন্সিপাল ডাঙৰীয়াই আমাৰ কলেজৰ আমাক অনুৰোধ কৰিছিলে। এই অনুৰোধ আমি বিটিআৰ গভৰ্ণমেণ্ট ধৰ্মপুৰৰ নেতৃত্বত আমাৰ যি চৰকাৰৰ আমি এই ট্ৰেন্সপৰ্ট ডিপাৰ্টমেণ্টৰ পৰা আমি দুটা গাড়ী সকাহ দিয়াৰ কাৰণে আমি দিছোঁ। আৰু সেই দুটা গাড়ী দিছে আমাৰ মিনি বাছ এছ'চিয়েশ্যন, এটা হ'ল आर.एन.ब টেক্সি এছ'চিয়েশ্যন। তেখেতসকলক মই ধন্যবাদ দিছোঁ। আমি কোৱাৰ লগে লগে তেখেতসকলে এই মানে সহায় কৰাৰ কাৰণে পেচেণ্টক সহায় কৰাৰ কাৰণে তেখেতসকলে আগবাঢ়ি আজি দুটা গাড়ী আমাক দায়িত্ব ল'ম বুলি তেখেতে আগবাঢ়িছে। সেইটো কাৰণে ভাল লাগিছে। অহা সেপ্টেম্বৰৰ পৰা ক্লাছ আৰম্ভ হ'ব, ষ্টুডেণ্টবিলাক আহিব, ডক্টৰবিলাক আহিব, প্ৰফেচাৰবিলাক আহিব। সেইটোতো মানে ইয়াৰ বিষয়ে চৰকাৰৰ পৰা কিবা সুবিধা সেইটো আপোনালোকে আমাৰ হেল্থ ডিপাৰ্টমেণ্টৰ অৰূপ দে ডাঙৰীয়াই বিতংকৈ ক'ব পাৰিব। তথাপি এই দুটা গাড়ীতে তেখেতসকলৰ কাৰণে ভাল হ'ব। কোকৰাঝাৰ টাউনৰ পৰা যদি এই কলেজলৈকে ক্লাছ ল'ব আহিব লাগে, এই দুটা গাড়ী তেখেতসকলে অহা যোৱা কৰিব পাৰিব। এইটো তেখেতৰ কাৰণে এইটো সুবিধা হ'ব। থেংক ইউ ছাৰ। आरो जों बिटिसिनि ट्रान्सपर्ट डिपार्टमेन्टखौ धन्यबाद होदो। जोंनि बे रिकुवेस्ट दंमोन जे ट्रान्सपर्ट सिस्टेमा थोड़ा माबा इमप्रुभ खालामनो थाखाय बे स्टेपा बहुत गोदान स्टेप आरो बहुत इम्पर्टेन्ट जागोन। बे ओनसोलनिबो डेभेलपमेन्ट जागोन आरो जोंनि स्टुडेन्ट आरो फेकाल्टिफोरनि थांलाय फैलाय खालामनायाव मोजां जागोन, साबसिन जागोन। आरो जोंनि बहुत नार्सिं स्टाफा टाउनाव थायो, बिसोरबो डिउटि खालामनो हागोन। बहुत धन्यबाद। फैगौ सेप्टेम्बरनिफ्रायनो बे कलेजाव क्लासनि आरम्भ जागोन। माबायदि साखाफारा जागोन? पुरा प्रिपेरेसन खालामबाय दङ। प्रिपेरेसन अलमस्ट कमप्लिट। अलरेडि 79 स्टुडेन्टआ एडमिसन लाबाय आरो 10-15टा बाखि दङ। बेबो এই सप्ताहआव कमप्लिट जागोन। बेसे फेकाल्टि दङ, साफिसियेन्ट दङ फेकाल्टि। आरो स्टुडेन्टनि थानाय लोंनाय सब बेबस्था जों खालामदों। हस्टेलाबो रेडि दङ। सार, बे मेडिकेल कलेजावहाय आथिखालाव गोबाङानो मिथिनो मोना, बेमारिफ्राबो दासिमबो मोजाङै एवारनेस मोनाखै। मा मा बिथिङाव सार्भिस होनाय जायो, मा मा बिदियाव सिकित्सा होनाय जायो आरो मा मा बेसेबां आवगायखो सार? बिकज जोंनि दाबो लेबरेटरि सार्भिस आरो ब्लाड बेंक पुरा डेभेलप जायाखै। जों आसा खालामदों उइदिन 2-3 मान्थ्स बे कमप्लिट जागोन। थेवबाबो जों जेनेरेल सार्जारिनि पुरा अपारेशन सब खालामबाय दङ। आरो अलरेडि 49 अपारेशन जोब्बाय। दिनै 50 अपारेशन जागोन दिनै। आरो आइ अपारेशनबो खालामबाय दङ जोंनि फेकाल्टिया। जेनेरेल सार्जारि, गलब्लाडारनि पाथर, एपेन्डिक्स, हार्निया बेबायदि सब अपारेशन बेयाव जाबाय दङ। आरो अर्थ'पेडिक्सनि हिप जइन्ट रिप्लेसमेन्ट, फ्रेक्चार बे ट्रिटमेन्टआ जाबाय दङ।
पेसेन्टफोरनि बेलायाव माबायदि रेसपन्स मोनगासिनो दङ सार मेडिकेल कलेज हिसाबै? बहुत मोजां रेसपन्स मोनदों जोंनि इयाव अपारेशन खालामनानै उनाव पेसेन्टफोरा एथ' सेटिसफाइड दङ बे गोदान पेसेन्ट लाना फैदो बे